दों बेखौ अननानै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मा मा मावदों फारि फारि बास दाना लाइभ निउस नायलांबाय था खोन्थालांबाय थादो रा दा नै बाहाय मैगं हादों नै गासिबो मटर दं बेनिफ्राय बान्दा कफि दं गाजर आलु बेनिफ्राय टमेट' भाजा बेनिफ्राय नै गासिबो जोंनि गासिबो गामिनि आंगो आरो जाथि खुरमा बाय बाहागि जों गासिबो बिसोरो जों गासिबो ओरैहायबो नै दा फारि फारि माथो बोरला लालायलायखो लाइभ निउस गासिबो फैदो फैदो ओरै फै ओरै खेबलांबाय थानोसै जाबाय